खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 10 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि। मान सन्मान आरजिनो हागोन। समाजनि गेजेराव मोजां मुं मोनगोन। गाहाम सान। बृष राशि। गोसोनि खोथाफोरा आद्रा थागोन। लोगोनि गेजेराव दावराव सोमजिनो हागौ। जेंनाजों भुगिनांनो गोनां जागोन। मिथुन राशि। फालांगियाव आय जासोगोन। गोदान खामानि आखायाव फैगोन। धोन सम्पति मोननो हागोन। कर्कट राशि। समाजाव गाज्रि मुं मोनगोन। सुथुरजों बदनाम होजागोन। बयजोंबो मुगै जानो हागौ। सिंह राशि। गोसोआ दिदोम जागोन। नाजानायनि गोदै फिथाइ मोनफुंगोन। थांखियाव सौहैनो हागोन। कन्या राशि। संसारा गोजोन जागोन। बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन। गाहाम सान। तुला राशि। हरखाबै देहाया लोरबां जानो हागौ। जानो लोंनो हायैजों नाख्रेब जासिनगोन। सांग्राङै सोलियोब्ला बारग'नो हागोन। वृश्चिक राशि। रांखावरि जोबस्रांनो हागौ। गुबुननाव दाहार लानांगोन। सोलिनो गोब्राब जागोन। धनु राशि। थांलाय फैलाय खालामनो मोननो हागौ। गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा मोगि जानांनो हागौ। सांग्रां जानांगोन। मकर राशि। गोबावनि बेरामा गागोन। देहाखौ साबस्रांनाय मोनगोन। संसाराव सुखु फैगोन। कुम्भ राशि। गोसोखौ उरां फारां मोनगोन। खामानिफोरा ओरैनो आद्रा थागोन। साना ओरैनो बारलांगोन। मीन राशि। सुथुर बांगोन। नंखायै सोफै सोफै खालामजागोन। साना जेंना गोनां। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।